Jungle. Hots, फाग्ला सुबुरनो मा सिगिखौ नोङो मा सिगिखौ बे फाग्ला पुलिसफोरजोंनो बुजाबाय थानोसै आं हले बुजायालै दायखौ मावबा फाग्ला बेबायदि बुबाय थानांगौ जाबाय दायखौ मावबा बेबायदि बुबाय थानांगौ जाबाय बे फाग्ला पुलिसफ्रा दायखौथ' मावा नङा मावबाय बेबायदिथ' बुनाङाना बिसोरो सोंनाय फिननायजों मोनसे खोथा थायोब्रा मा एथ'ग्राम सानफ्रामबो बुजानाय साब सोर सयज' हानोलै बिदिखौ खारखोमानायानो मोजां जादोंलै बे फाग्लाफोरजोंलाय बिसिथो बुजानो आंथ' दायखौ बेबायदि खालामा सानदोंमोन जेथ' खालामदों नोंसोर सानैयानो नोंसोर सानैनि थाखायनो दिनै लंपेन्ट जिलायलायनाय बुसि जानांगौ जाबाय आरो बेबायदि लखबनिफ्राय बेबायदि खारनो गोनां जायामोन ना जेथ' खालामदों नोंसोर सानैयानो मा फाग्ला गोसोखांलाबायखो नोंसोरलाय फाग्ला बेनिखायनो बुंदोंमोन बे ब्लेक कब्राखौ जानला मानला फुननाङालै होननानै फाग्ला बे ब्लेक कब्रा फुननानै नोंसोर सानैबो गरम जानानै साला आंखौबो साला लोगोआव लाफानानै बेबायदि बरनाम गिदिराव खोलैफाबायलै नोंसोर सानैया नोंसोर सानैनावसो बांसिन दाय दंलै साला आंखौथ' नोंसोर थिनदोंसोमोन ना मा फाग्ला बेबायदि गोदाव सोराव गोसोखांनानै मावखोब्रा लासै रायलायलै फाग्लाफोर लासै रायलाय बे लामा खाथिनि मानसिफ्रा थांलाय फैलाय खोनाबा जोंखौ आरो उल्था हमहोफिनगोन फाग्लाफोर एसे लासै रायलायना जा जानांगौ जालांखाबाय जा बुजानांगौ बुजाखाबाय माथो फाग्ला सिरिथा ओरैनोबा लामा जिं मानसि थांलाबायदों बिसोर नुबा आरो जोंखौ खिन्था हरफिनगोनसो आदसा जियानो हक बे साला सिख्लायानोथ' मा जोंखौ एफाग्राब बेबायदि भाइरेल खालामखोब्रा हमनानै हायासैलै आङो साला बेबो साला सिक्सि गानानै फैबाय थायोब्रा जोंनाबो गोसोआ बोरैबा थांलायलांबाय बेफोराव खालामबाय साला होमबाबो बेबायदि सिरियै थानांगौमोन ना मा फाग्लि बायदि बेबो भाइरेल खालामना होखो साला बिनि थाखायनो गोजोन गैला माबा माबि खारनांगौ जाबाय जोङो आदसा सुबुर आंथ' जोबोद सिन्थासो नांबायलै बे फाग्ला पुलिसफ्राबो जोंनि मेगननि नोजोराव नांथारबायब्रा बे फाग्ला पुलिसफ्रा जोंखौ लामा सामा नुबा खम लागायहैदोंलै बिसोर फाग्लाफ्रा आं मोनसे आइडिया गोसोखांदोंलै सुबुर जोङो मोनसे जायगायाव खना फारसे थाखोमाथ'नोसै नामा रावबो नुयि बायदि सिरि जाबा फैफिननोसैब्रा माथोखाय बिसोरजोंलाय मा फाग्ला नुजाबाय थानो बिसि बुजाबाय थानो बेनिखायनो खना फारसे एसे खारखोमानानै थानानै मोजां जासिगोन बायदि मोनबायलै आं सुबुरन जियानो हक बे आंनि आखायाव खानाय जिंज्रिखौ देस'ना होफैदोलै देस'ना होफैदो बेसेथो एफा खस्थ' बेबायदि लाबाय थाबावनो आङो साजोबथारबाय आखाइया अनिल अन्थाइ नागिरनानै बे लामाफ्राव देस'ना होफैदो बे सैमा पुलिसफ्रा खादों एथ' अयनाय बे जिनज्रिदों एफा गोरा खादों बाब मानसि फाग्ला पुलिसफोरलै साजोब्बायलै अनिल साजोब्बाय